आरो जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' बाजार गुदि बर' थुनलाइ आफादा फैबाय थानाय बैसागो रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय मोनसे बराय बैसागु फोरबो लादों। बे बराय बैसागु फोरबोआवनो मुंदांखा मेथाइ खनगिरि मुस्रि धनन्जय बर' आरो गुवाहाटी सारियालि मेथाइ खनगिरि मुस्रिमा कमला स्वर्गीयारि बिथांमोनाबो नुजाथिफैगोन आरो लोगोसे गोबांथार मोसानाय मुसुरनाय हाबाफारिफोर दङ। आं बे हाबाफारियावनो आंबो थांनो थाखाय ओंखारगासिनो दङ। सो लोगोफोर आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो जोंनि भिडिअनि गेजेरजों बे हाबाफारिखौ नायलांबाय थादो आरो नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। बाय बाय रानी, आं बर' बाजाराव थांसै। बाय बाय। फाइनालि आं जायगायाव सफैबाय लोगोफोर। दायो बराय बैसागु फोरबोनि गिबि हाबाफारि हिसाबै आफादारि जाथा बिरहोनाय लोगोसे बैसागु फोरबोनि जाथा बिरहोनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। खौसेथिनि फारौ बिरहोनाय बे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय बयबो आलासि नोंथांमोनखौ गिबि गिबियाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। जय बैसागो बरायनायनि, जय बैसागो बरायनायनि, जय बर' हारिनि, जय बर' हारिनि। मोसानोसै। हेलौ, मोसानो जाबाय। मा मोसागोन नोंसोरलाय? बागुरुम्बा नमिता, ओइ बागुरुम्बा।
जोंहा मेथाइ खनगिरि आब' कमलाया सफैबाय नै ओंखाम जागासिनो दं दायो दसेनि उनाव मेथाइ खनसिगोन आब'आ बिबुंसार हेल' दे हाय दे बिबुंसाराबो देरहांबाय नै ओंखाम जानो हानाय जागोन ने जोंनि गेजेराव नै माने जोंजों हांख्रायनानै लिंहरजानाय धनन्जय माने मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथाङा सफैबाय दा बिथाङा जोंनि जायगायाव फैनानै माबायदि मोनदों एसे माने सोंनो सानदों माबायदि मोनदों जोंनि जायगायाव फैनानै खुलुमबाय गिबि गिबियावनो आदा बिथांनिसिम आङो साबायखरखौ बावग्रोदों लोगोसेयैनो बिथांनि चेनेलनि जाफोर भिउवार्स नोंथांमोन गासैनिसिमबो फैगौ रंजालि बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ जासि हरग्रोबाय थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आदाखौ आङो साबायखर बावदों आंखौ बे मोनसे जोबोद मोजां जा हाबाफारि बेवहाय मेथाइ खननो हांख्रायनायनि थाखाय फैबाय थाखायो आरो जायगाया ओरैबायदि मोजांखा नोंथांमोना जुदि सोरबा फैफेराखैब्ला मालाबा फै रौता बर' बाजारावहाय जोबोद समायना जायगा लोगोसे माने गिदिर जायगा बर'नि माने दायो मैखोम मानसिफोर दङ बेवहाय जोंहा बे जायगानिफ्रायनो नोंथांमोना हयथ' मिथिखागौ जै बोरैबा हिट जाबायना फिसा खामानियावनो सासे मानसिया बोरैबा हिट जानांगौबाथाय हमथानो हाया दा बिथाङाबो दोंसे मेथाइनि थाखायनो सिलफिदेर हारसा सिंगार मेथाइ खनगिरि बिथांमोना बिथांनि मेथाइखौ खनो गुवाहाटी सारिलेखौ गिदिर टाउनाव दा बोरैबा जुदि हिट जानांगौबा बिनिखायनो जों बयबो गावखौ हिट खालामनो